bukung bara kising bukung bara chini ti prasad thui kerengjak ba joto miliwi kisa bisa nangkruk de mano hine nang thangmani ke tabugang tangi o lama o hingka an koma boi question khayo koma boi sao nung khoroksa ati singte omote hayo tangi thang tamon juice khai hainin sajago ke baksa ana hanjagi tone baksa nasle thangbai ka baksa bate ba hamja kha ke haibano betawi nai khai ke nasle nai ni sai hamja nai no bango ke nasle nai ba saja hamja gane jefor ang samong kaham khainai bahai na hamja nai gawa angko nung jaya ang kaisa jagao kaisa story sai khana siwane ang 2015 no kaisa parao somikha ke ang bo parao tongjao haibano asik besero thangi sogiya খুব কম no sogiyo ke aro thangi sogei ang kaisa wana ma singsa haing jakha tarke aro jaga thangi nungmani yagolo ang nugui kha aro jagao nung aro jagani hani bsangi jini thane voter id kri जों गोबांमा बरंनो बद्रि रहरो जोंनि अयाक सिकं साबाय जोंनि तिप्रासानि लामा जों तिप्रासार कुननांया जों लामा गिसम बेसा नांगो नग नांगो खिथाय नांगो आमा बायजि बुइनि जाथिंके रां नांगो चाकरि नांगो अमुक नांगो हिनिंगो जों तिप्रासार तांगि बद्रबा आंनो खंसा दे मानजानो हायनि बागै नरबलेना किन्तु बा अग्रेड ट्रिपलाइन के नग नि बागै बया लामा नि बागै बा जों जिन द फाना मथांना बागै से ग्रेड ट्रिपलाइन नांगौ के आवा जागा थांगै नुकमानि या गलो हानि बसाङै से निनि अ हानि आइडेन्टिटी से करे नि थाने आधार कार्ड करे वोटर आईडी करे नों बाहाय के नखलि माने बा या अमनि कारण के छाबो जों तो अर जागाव चंगै रहखा नेता कट स्नान रहि रहखा बुट रहि नरै रहबायखा सालसाफानि आ जागा थांगै नायने नि बिन जरा करिं खना अ 5 बছर एक दिन फानदे बनाय मायाना आफर असगा आन बखाव दुख नांगा कामना बुसुंगा आर जागाव आं तो आगे बतिरो बखगुनो हायबानो आर जागाव थांगै नमानिया गलपरनि खायसा जों जा जे नुखा asik hisab to saimaya haipana o athar mora hathaino par khai tolawo tui khok thanewo ang thangi nai kha tola thuk thangi sakha ja phaimi kha tola thangmani ono 20 minute nango chulu tola thang thaniwo ara jaga tui khogei tui boni khok sajaman tui sani tui ning ha ang hai kwar kri boroni malaria manjak ya khitam ang nai diarrhea manjak ke baik nai दाइरे मसे मानजंनाय आरो तै नों खिमानि बा आरो सयखा निनि माइदमैतो हुमानि बा सारा दुनियानि कसग मना आरो तैसावन सयखा हेबना बर आरो नि तैनो न हायाके बुप्रावै तै खगै देसा ओ आहाबे कसमाना गाय थांगो के आमरो न नुगै आं माने आनि बखाव कायसा क्वेश्चन मार्क करमा भयो ओमनि बिरमानि माजरा सबानि बागै o mazra sabni bagai boloni bagai tiprasani bagai sengkrak bakke ba asailia de 5 বছর পর जों वोटरि रहरो जतो न इदिबा आ जागा सय फेके बाहाय जेबो एसिगारि आसु दंनाय क्वार्टर मान्थ नाय आप्रकेनि नि अल फाइननि मिस्टर इंडिया हाय थाउना अनिल कापुर हाय दा नो खा मिस्टर इंडिया खरां सिमिनो टीवी सिमिनो नुगनाय गिदबा नों सागबाय थांगो नुगिया अ गोबां मान नुगो हासै लगे बोरै फायगा के बो सानै मान मानिया गलगे फाया हियाबा आं कायसा नुखा अ सेंकरा आं कायसा सुरिमान दं आफरो अ जंजालदि सेंकरा सबायनाय सबाजिनि दावमानि जंजाल काटेरनाय आ दिने अबुबागा खरखसा सिनुगा आबागा अबुबागा लामा हिबो जों जा गोबांमा बीजेपी आईपीएफ देशफोर गोबांमा दङ जों दिनबो सागो दांबा थै रावै सुलिनायखौ सेम दं नाबले थानसा दं नाबले नों जसबानो पार्टी खायदि जों थानसा दिनै दामा सानमंबा दिनै दफा सागा काथं कुसुबो काथं जोंनो जे नायकल जायाव दंमानि नायकल जाथं आबा नायब्लेना जों हायाना
जों आबागै न अरा जागाव जों दिनै गुथुमलायमाबो जत नुबो बागाना हामजागै न फायो आबागै आं अरा जागो बागाना हामजाना न बागै सेलिब्रेट दुइ आबा खौने मो जत खौले आमा आंते गासो कक सारा मुसुगो जों थांनानि तंनानि इंगे तमाना पुइलाखे तो जों जाना नांगो हेदना जाना नांगो रिजुम नांगो अ ताबकनि दिनो तंना हिगे ते गायसा हिगे जों नक नांगौ आमो हिंगे जों गोथां तंना बागै सिमिसि फियाबा जेकुनु सिभिलाइजेशन जेकुनु दफा गुसुगो थांनायनि सिनिजाबनायनि हिगे तामना जोंनो जस्टिस नांगौ जों सोशल जस्टिस नांगौ आ जस्टिस के बमहाय ताबो एग्जांपल ओ मोनो बाजार आं तो मोनो बाजार नि बेले मोनो बाजार बाय शांति बाजार नाय नाय दी शांति बाजार पेट्रोल पंप दङो मोनो बाजार पेट्रोल पंप करे शांति बाजार कॉलेज दङो मोनो बाजार कॉलेज करे आमो जस्टिस या आमो न हिनो सोशल जस्टिस जों जागावो जस्टिस माया जोंनो काहाम के पालि ता जाया आ पालि ता थानिवो हिलिक नाय के साबो बयनि दफा हेलिं नाय के साबो चिनि दफा हाफाना जोंनि थानियो कायसा दङ जों जो थांसां खायखे अ पालि तेबो हिलि गंगै जों सासे चिनि मानथाय जों मानाय तामनि के चिनि लगेयाव बागा दङ चिनि बागा आसिके माया गोनां बतिनि मान खायखे मर्सिडीज कावे दामी गाड़ी कावे दुनिया गुरु तमा खामो बो काबे नि बागे फाइ दङ तामनि बागे चिनि तिपा सा चिनि थैनि बागे फाइ बेले बो जों ताम चिनि थैनि ताम दङ बुङो बुयु दिल्लीनि मिनिस्टार ननो फायो कावे सागला आबादे जों ता वासा नांगौ उलानि अलेसन पार्टी खाइ दंथ जों बस कांगो 2023 वो जों जेसे कबल पाइना नांनाय अमन खाचिनि थिना जों ताबो पाइना मालिया हिंगे जों कमासिनाय ताबो पैसिंनाय बागे गमानाय 5 बोसोर पर इलेक्शन नंनाय हाय दे बानाव जतने समन दङ बेले तांगै पाइना सावानो 10 बोसोर पर कायसा सेंसा जोंगो बरो गने जागो चिनि अरा 2026 बरो गने जागनाय बरो गने जामानि बरे के जों साइमानाय बरनि बरदि बिसिबां चिनि बरदि बिसिबां सबाबां चिनि इंडिया हिंखा डेमोक्रेटिक कंट्री जे जागावो खरां गोबां बरक गोबां बिनि गभर्नमेन्ट खोना जानाय बिनि रायथानि मतेसो थांनाय जे जागाव नि हाव नोंसि गुसंनाय नोंसि बरक गवनाय नि खरां गेबो खोना गला हायने बागैनोसो अमो जेसे के फानो जों ताबो पाइना नांनाय जों थिलांनो जों ना बागैसि अ जागाव खिदाय मानानि नक मानानि बागै ला मानानि बागै या अमो दिना थिलांनि बागैसि हायने बागै आनि कासिनो सुरिमुं जों बस गांगो जत हामजागै जेसे पानि फानथं जों कायसाव नामा कायसा मारिवनो जिरनाय आबोंखा आनारस बेलेग आनारस कथायरा थगरा बेले आंगे थगजागो आबोगे जों अ आनारस कथल कुइन पाइनापल दुनियानि कोन जागा माया तिब्रा सिमेन मानो आमो आबो हाथाय सिमानो जों आय बरो मते सावै जों जेसे गावनि बसका गबायना नांनाय तेबेके हामबाय तेबो बागा आइ लबथों आंखौ ते बसका होते साले ता और ते कत आं सलाजो बने बसका को साने ने आंखौ जुग जाया हायबनो आं जे एक्सपीरियंस सिंमानि आं ताबो जते जे फाइमानि जे yang tiga anu madam sawo iri yang mai busade hide angke zamatia ko mau do ani ama zamatia ni bage a zamatia ko mau nge ko dewa ma hingke to aga to tamang do lo dewa ba to to no ya ama mau okay ke bro jam thala to kita ke te ke thang dis ni do लासो सासियो हंगे ते बस काने सिम साकाय के तको करे आंगे सिया और जागाव बस तंग बस करी सिया के आ जमाटिया को मांस सालाय के जमाटिया न पांख नै तंग मरि त ना का नसिदि हेगे आं
Koma saja oh mani gang si bos hija ya ro jaga oh buru rom sabang tong ke maximum na joma tia soba abo yang sa ko buru ko samik lai tha ang samo chaya chu tong ke ba no koma kheja di chamo sasu tong ke ba je ang ko samo no noni sampa sam buru no pa thangye no noni bo chini greater triple mani nang abo no sa message no share ke di pa no te chini greater triple mai tho te chung bubag lagi jai hambai